हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसेनो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै देग्लाय सेबाजों खुंजानाय 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ एप्रिल दाननि गेजेरावनो होगोन होननानै खौरां ओंखारगासिनो दाखालि बावै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रानाज पेगुआ माजुलियाव मोनसे मेलाव थांनाय समाव खौरांगिरिफोरा सोंनायाव बैसागोनि सिगां एबा उन नाथायबा एप्रिल दानावनो होगोननि बाथ्राखौ फोरमायदोंमोन बिनि उनावनो मैया 2 एप्रिल खालि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया देग्लायनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ सोलिफु एप्रिल दाननि 19 निफ्राय 21 खालारनि गेजेराव फोसावनाय जागोन होननानै फोसावदों सरलपारायाव जानाय मोनसे मेलाव जों बयबो मिथिगौ आसामाव सोरबा मन्थ्रिया होननाया जाया नाथाय गिबि मन्थ्रिया मामाया बुङोब्ला जाया लाफानो थागोन बेखौ मामानि सरकाराव दिनैसिम नुफेराखै आरो डिपार्टमेन्टेल मन्थ्रिया बुंब्लाबो जुदि जोंना मामाया बुङाबा माने फोथायजाथावा रखमसो आरो HSLC आनजादनि रिजाल्टनि सायाव बुंदोंब्लाबो नाथायबा दिनैसिम HS नि सायाव जेबो बुङाखै सरासनस्रा थांनायफोरनिखौ नायोब्ला HS निया HSLC रिजाल्ट होखांनायनि 2 बा 3 उनाव बिदि होयोमोन आरो देग्लाय माबायदि जागोन बेखौथ' दा बुंथ'नो हाला बेबाराव आसाम नाङै 913ता एग्जाम सेन्टाराव गासै 4,25,924 जना मेट्रिक होदों बिनिनो 1,90,934 हौवासा आरो 2,34,980 हिनजावसा मोनसे खौराङा बेबायदि देग्लाय खुंजानाय HSLC आनजादा सेबाजों खुंजानाय जोबथा मेट्रिक आनजाद जागोन मानो होनोब्ला थांनाय फेब्रुवारि दानाव आसामनि बाजेट सेसनाव बाजेट सेसन 2024 आव फेब्रुवारिनि 7 खालार खालि आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बिलखौ पास खालामो आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिया बै बिलनि बादिब्ला सेबा आरो क्लास 12 नि एग्जाम खुंग्रा AHSEC जायखौ जों एसेकबो होननानै बुङो बेखौ मार्च खालामनानै गोदान आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बोर्ड सुंद'यै जों बेखौ ASSEB होननानै बुंनो हागोन बेखौ दागोन बिनि उनाव बै एग्जामफोरा ASSEB नि आवथायावनो खुंनाय जासिगोन आरो बेनिखायनो देग्लायनि HSLC रिजाल्टखौ सेबाया मोनबो सुबिदा हेंथा जायाजासे होनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो आरो फ्रेन्ड्स दा आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानासै आङो बे मोनसे इनफरमेशन भिडिअखौ लानानै फैबाय नोंथांमोना भिडिअखौ अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम लोगोसेनो कमेन्ट खालाम भिडिअखौ नायनानै बोरै मोन्दों लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो गोजोन्थों